पद्मबिलाव BPF हान्जानि जयनिं हाबाफारि 8 नं दतमा बियाबनि सिङाव थानाय पद्मबिल गामियाव गुबुन गुबुन दोलोनि 125 जन सोद्रोमाफोरा BPF दोलोआव आखाइ हमफैयो। BTC बिसायख'थिया माखासे दानल' दंसै। गासैबो हान्जाया गाव गावनि हान्जाखौ राफोद खालामनो बायदि बायदि हाबाफारि लानायखौ नुनो मोनदोंसै। बेबायदिनो फैगौ BTC बिसायख'थियाव प्रकाश बसुमतारीखौ देरहासार होनांगौनि थांखिजों BPF दोलोआव माखासे रायजो राजाफोरा आखाइ हमफैयो। BTC बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै गुबुन गुबुन दोलोजों लोगोसे BPF दोलोआबो गावसोरनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय थाद'नाय गैयै खामानि मावगासिनो दङ। बेबायदिनो रामफलबिल ब्लक कमिटि BPF दोलोनि बानजायनायाव दतमा बियाब एबा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पद्मबिल गामिनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथार सेराव BPF दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव UPPL आरो BJP दोलोनिफ्राय गासै 725 निबो गोबांसिन रायजो राजाफोरा BPF दोलोआव जयनिं जाफैयो। बे जयनिं हाबाफारियाव 2 नं दतमा LAC नि MLA रबिराम नार्जारीजों लोगोसे 8 नं दतमानि MCLA प्रकाश बसुमतारी मोना बाहागो लानानै बरायनानै लायो। थांनाय गोबाव समनिफ्रायनो जे 2005 निफ्राय जेब्ला BPF राजनिति दोलोआ जन्म जायो बेनिफ्रायनो बे दतमा ओनसोलनि बा दतमा समष्टिनि विभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिया BPF राजनिति दोलोखौ आखुवालि खालामनानै लाबोदों बा अनसायबोदों आरो दिनैबो आरोबाव बेनिफ्राय बांसिनै बे ओनसोलनि दिनैहाय स्पेसियेलि पद्मबिल ओनसोलनि रायजो राजाफ्रा BPF राजनिति दोलोनि जे नीति जे आदर्श बेखौ मोजां मोननानै दिनै बिथांमोना BPF राजनिति दोलोआव जगदान जाफैदों। बिथांमोनखौ आं दतमा ब्लक BPF नि जानानै आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउथनि आफादगिरि जानानै बिथांमोनखौ आङो गोरबोजों बिथांमोनखौ बरायदों आरो आसा खालामदों बिथांमोननि जे हेफाजाब जे सहाय बेजों निस्सय जोंनि BPF राजनिति दोलोआ दिनैहाय जेसेबां जे सक्ति दंमोन बेनिफ्राय आरो बांसिनै गोहोगोरा जागोन होननानै आं आसा खालामदों आरो आसा खालामदों बिथांमोना निस्सय जोंनि BPF राजनिति दोलोनि जे नीति जे आदर्श बेखौ मानिनानै बिथांमोना फैबाय थागोन समाव BPF राजनिति दोलोनि जानानै जोंखौ सहाय सहযোगिता होलांगोन आरो बे ओनसोलनिफ्राय BPF राजनिति दोलोनि केन्डिडेट हिसाबै आङो बा आंनो बिजाथि जाखागोन हिसाबै आंनिखौनो होनबाय आङो बे दतमा समष्टिनिफ्राय बा आंखौ बे ओनसोलनि रायजो राजाया देरहासार खालामगोन बेखौ आङो गृह बिश्वास। ओरैनो बेसेबां 150 जनसो बे ओनसोलनि आइ आफा बिदा फंबाय बिमादै बिबाजैमोना बे ओनसोलनिफ्राय जगदान जादों आरो आं बिथांमोनखौ कामना खालामदों बिथांमोना दिनै BPF राजनिति दोलोनि जे फेमिलि जाबाय बिथांमोननि आं सुसाइस्थ' कामना खालामदों आरो बिथांमोननि न'खराव जाहाथे बे 365 दिन जाहाथे बिथांमोननि जे न'खरा सान्थि सुखि मोनसे परिबेसाव थानानै बिथांमोना न'खर संसारखौ खांलांनो हाथों बेखौ आं इसोरनि खाथियाव आशीर्बाद बिबाय। तो BPF राजनिति दोलो हिसाबै जोङो मालाबाबो थांनाय गोबाव सम जों सरकाराव थादोंबाबो जों रायजो राजाफोरखौ लानानै जों मालाबाबो राजनिति खालामफेराखै रायजो राजाफोरनि थाखायसो जों राजनिति खालामनाय। मानो होनोबा थांनाय 2020 नि इलेक्सनाव नोंथांमोना नुदों जे UPPL राजनिति दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना न'खराव साफा साख्रि होनो होननाय आरो जोंनि आइजो बिमादै बिबाजैमोननो सेल्फ हेल्प ग्रुप मोनफायाव 75,000 फैसा होनो होननानै जे प्रलबन खालामनानै जे राजनिति खालामनायखौ जों नुनो मोनदों। दिनैहाय बिथांमोना मोनसेबो बे प्रतिश्रुति होनायखौ बिथांमोना पालन खालामनो हायाखै आरो जों BPF राजनिति दोलो हिसाबै जों हायैखौ नङैखौ खालामनो हायैखौ जों मालाबाबो बुंनाय नङा। जोंनि थांनाय 17 बोसोर बा 15 बोसोर सासन खालामनायाव जों BPF राजनिति दोलो हिसाबै रायजो राजानि जौगाखांनायनि जे खामानि रायजो राजानि थांनानै थानाय सामाजिक राजनितिक अर्थनीति जों रायजो राजाखौ बोरै सचेतन खालामनो जों बेखौ थांखि लानानै खामानि मावदों आरो फैबाय थागोन समावबो जोंनि BPF राजनिति दोलोआ सरकाराव फैखांनायनि उनावहाय जोङो लाइमोनफोरनि थाखाय स्पेसियेलि जों लाइमोनफोरनि थाखाय जोङो 100 कोटि जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय जे BPF राजनिति दोलोनि जे मेनिफेस्टो निस्सय बेवहाय नोंथांमोना नुगोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जोङो 100 कोटि थाखा धार्य खालामगोन आरो जोंनि आइजो बिथांमोननि थाखाय जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव
40 कोटी जोङो फैसा धार्य खालामगोन आरो जे बोराय बुरि बिथांमोननो जे पेन्सन हिसाबै जाय बिथांमोननो जों फैसा एसे होनाय जायो बिथांमोननि नामावबो जोङो 10 कोटी थाखा जोङो धार्य खालामनाय जागोन आसा खालामदों निस्सय बेवहाय बे ओनसोलाव जोङो इन्डास्ट्रि गैया बा जोंहा साख्रिखौ जों थोजासे बिथांमोननो जों होनो हानाय नङा ओंखायनो जोङो मा खालामदों जों लाइमोनफोरनो IBS होनायनि जों बेबस्था लागोन आरो बे ओनसोलनि जोंनि BTC ओनसोलनि जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो स्किल ट्रेनिं होनानै जेरै मिलिटारि खारनाय सोरबा ITI आव ट्रेनिं लानाय बा सोरबा कारेन्टआव ट्रेनिं लानाय बेखौ जोङो पदक्षेप लानानै बे ओनसोलनि रांखान्थि हालोदखौ जौगाहोखांनायनि जों खामानि मावलांगोन आरो जों आसा खालामदों निस्सय जोंनि बे माखासे पदक्षेपखौ नुनानै रायजो राजाफ्रा निस्सय बाहेरायाव थानाय रायजो राजायाबो बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिया निस्सय जोंनि BPF राजखान्थि दोलोखौ गोबानानै लागोन आरो फैबाय थानाय जे सोलिफु बोसोरनि जे 2025नि सेप्तेम्बर दानाव जे इलेक्सन जानो थांगासिनो बेवहाय निस्सय गुबुन दल संगठन बा जाथि गोष्ठीनि मानसिफ्रा BPF राजखान्थि दोलोखौ सहाय खालामनानै फिन आरोबाव हाग्रामा महिला सारखौ बे सिटनि गारियाव बसायनानै रायजो राजाफोरनि जौगाखांनायनि खामानिखौ मावनो सुबिदा होगोन बेखौ जों आसा खालामो।